जय बीपीएम ने जय बीपीएम ने जय बीपीएम ने बीपीएम लॉन्ग लिव बीपीएम लॉन्ग लिव मालायनि मोजांखौ नायनो हायिखौ दायना होनो बा फुखन लाहारिनो दहाय फैनानै सिगि फैदो नोंथांमोनखौ जाबाय माने अमाया बुथारसैलाय जौआ लोंसैलाय नङा जोङो रायजो राजाफ्रा बिथांनि माबा सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोननो गाबोन बिफां गायनायनि 10,000नि चेक होगोननो बिदि होनै लेंहोनानै दिनै क'क्राझाराव दिनै हाजार आइजोफ्रा दिनै थगायजायाखै मोनबाय बिफां गायनायनि फैसाया 10,000आ मोनाखै नङा होमबा मोनाखै सेल्फ हेल्प ग्रुपनोबो खालि 3,000 थानोल' दिनै बेसेबां 25,000 होदों बाखि 50,000आ माब्ला मोनगोन मोनबावगोनसो बेखौ मोनखाला आरो गोदान सेल्फ हेल्प ग्रुपसो सेलेक्ट खालामफिनदोंनो आरो होबावनोसैनो 10,000 होमबा बे 50,000आ बहा थांखो गायब जाबाय बियो नङा होमबा गायब जाबाय खिन्थु बे गभर्नमेन्ट रेकर्डआव थागोन प्रमद बर'आ बे उमुक बे अनजालि सेल्फ हेल्प ग्रुप नैबे बिबोनां सेल्फ हेल्प ग्रुप नैबे आइमाव सेल्फ हेल्प ग्रुप बेबादि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव दिनै 75,000 थाखा होनायनि अलरेडि इस्यु जानानै थाबाय दा अलरेडि बिटिसि अफिसाव बेफोरबादिया दिनै लिरनानै दोनजोब्बाय आरो मालाय बे जोंहा चेकखौ मोनदों मात्र 25,000 किन्तु प्रमद बर'आ नोंथांमोननि नाम होनानै 50,000खौ मालाबानि मन'खांबाय ओंखायनो आं बिथांमोनखौ बुंबाय थायो दिनै बिपिएफ सरकारखौ 17 बोसोराव जाख्ल'दों नाथाय जों नुबाय बिथांमोना मन'योसो नङा होमबा मन'यो बिसोरना हाथाय गैया उग्लिनोबो रोङा बिसोर ग्लब ओंखायनो नुवा नङा होमबा मन'योसो बिसोरो मन'यो बे बादामालि बिसोरो दाउबो नङा जुनारबो नङा खुगाजों जायो खुगाजोंनो खियो नङा होमबा दा बिसोर खुगाजोंनो जाबाय गोदै बाथ्रा बुंबाय नंगौना नङा बादामालि बिसोरो जिबबो नङा मानसिबो नङा दाउबो नङा ओरैबादि मोनसे जिनिस बे प्रमद बर'आ ओरैबादि मोनसे जन्थु बे इउपिपिएल सरकारा दिनै रायजोफोरखौ थगाय दिनै जाबाय थादों जेबो मावाखै होनबाय थादों दाख्लै जोङो बाथौ खेराइ रिजर्टआव बे एमए बिए पास जानानै थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ लांनानै दिनै बिथांमोना गावसोरनो जों पार्टियाव हाबसै खामानि मावसै बे प्रमद बर' सरकाराव इउपिपिएल सरकाराव थाबा ना साख्रियानो मोनबावगोनलै आदा ना बाहाय बिजनेसखौ मावनानै जानो हाबावगोनलै आदा ना बेवहाय जोङो माबा मोनसे फायखारि खालामनानै जानो हाबावगोनब्रा आदा होननानै जोंजों रायलायहैदों देरहासार सारजों रायलायहैदों जों रबिराम सारजों रायलायहैदों आब' प्रमिलाजों रायलायहैदों बिथांमोना रायलायहैदों माबा मोनसे बेबस्था खालामना होदो जोंबो पार्टियाव हाबनानै खामानि मावसै बे प्रमद बर'मोन बादि बे एबसुजों दैदेनजानाय सरकारजों जों थाबाय थायोब्ला जोंनि भबिष्यतआ अन्धकार जों माब्ला हाबा लानो हायैबावगोन माब्ला बिजनेस मावबावगोन बैसोफ्रा गैला बेफोरबादि गासिबो बाथ्राखौ बिथांमोना जोंनो फोरमायनायनि थाखाय जों बेबस्थाखौ खालामना होदों दे नोंसोर जइन जानानै मोजाङै खामानि मावदो 2024निफ्रायनो जुद्धखौ जों खालामजेननोसै जुद्धखौ जों 24, 25, 26 मोनथाम जुद्ध दं जोंहा बे जुद्धआव जों देरहाजोब्बासो जोंनि गथ' गथायनि जोंनि भबिष्यत जों बेखौ दानो हागोन होननानै बिथांमोनाबो दिनै साफा जोंबो बे दावहायाव बारसोमसै जोंबो थैथां बारसोमगोन बेखौ दिनै समायखिरा लानानै थिरांथा खालामनानै दाख्लै जइन जादों बेखौ दिनै मा बुंदों दिपेन बर'मोनहा बे राकेश बसुमतारी मोना बे प्रमद बर' उरखावगोरा बिथांमोना मा बुंदों भटार लिस्ट गैयालायनि बिस्रा भटार लिस्ट गैयिखौ लांनानै जइन खालामहोदोंनो आरो बेबादि उन्दै गथ'फोरखौ दिनैनो राजनितिकआव सोनानै बिथांमोननि जिबनखौ मानो बरबाद खालामनो नागिरखो बड'फानि सिमांखौ थेर बेथेर खालामसिगोन बिसोरो होनना बुंलाबायबाय हो बड'फाया नोंखौ जाथिखौ थगायनानै जानो फोरोंदों प्रमद बर' हो नोंखौ रायजोफोरखौ बे बिटिआर सुक्ति खालामनो नोंखौ बड'फाया थिनदोंमोन बे बिटिसिआव मोनखानाय गोहोखौ 40टा डिपार्टमेन्टखौ नोंखौ हरनो थिनफिनदोंमोन दिनै 40टा 41टा गामि सोबायनो बे बिश्वनाथ सारियालि आरो सनितपुर जिल्लायाव खय बिगा हा हाबदों बेनि हिसाबखौ दाबो होनो हाया बिसोरो खय बिगा हा हाबखो 40टा गामियाव खय बिगा हा दङ आरो बियो बे अदालगुरि फासनि दिननिफ्राय नांजाबलांगोन ना नांजाबलाङा बिनि लामाखौ बोरै बानायनो नागिरदों बे ससेयाव बे बर' गामि गैला नालाय बिनि मेपखौ अख्रां सा आखिलांनानै बोरैहाय माबादि दाजाबनो नागिरदों क्लियार खालामथों नङा होमबा क्लियार खालामथों सिमा बारायनायनि नामाव सिमा बारायलाबायनानै जोंनि बिटिसिखौ मालाबाबो सेटेलाइट काउन्सिलजों खालामहोनाय नङा रायजो राजा नोंथांमोन
नंबां जाबां नंगौबानो एथम गावो रंजायो अफिसियेल लेंगुवेज जाबायनो सेकेन्ड लेंगुवेज बेखौबो रंजालाबायो गोदो रनेन मन्त्रिमोन रुमदार ब्रह्मन मावखालांनाय खामानिखौनो एकर्डआव लिरनानै हरै हेमन्त बिश्व शर्माया होनाय जाबाय केबिनेट डिसिसन लानाय जाबाय होनबानो अमाया बुथारसैलाय जौआ लोंसैलाय नङा होमबा बिदिसो जाबाय थादों जादोंना जायाखै जोङो अदालगुरि आरो क'क्राझार समस्ति मोनथारोमोन दाख्लि एमपि समस्ति मोननै मोनोमोन नाथाय प्रमद बर'आ सारेन्डार खालामबोदों बेखौनो दुगा फागा सेक्रेटारियेट अफिसाव थांलायनानै जै बर' हारिनि जै लरेन्स इस्लारि जै होनलायनानै स्ल'गान होननानै एथमा सावबाय जौआ लोंबाय बे इउपिपिएलनि एबसुनि नेताफ्रा नंगौना नङा रायजो राजानोमोन नुदों दा मा मबाइलाव बयबो मा लाब जाखो दा जों जुजिदोंमोन जोङो गसाइगावनिफ्राय माजबादसिम आन्दलन खालामलांदों हाग्रामा महिलारि सारा मोनफ्रोमबो थाना बुंदों जे जोंनो जेरैखि जाया बिटिसिआव मोननै एमपि समस्ति नांगौ आरो मोनखायो मोनसे समस्तियाव जुदि 10 लाख पपुलेसनजों भटार्सजों जुदि समस्ति दायोमोनब्ला जोंहा अलरेडि मोननै समस्ति जाखायो 22 लाख भटार दं जोंहा बिटिसिआव मोननै हाखायो नङा होमबा हायो मानो हाया दिनै कार्बि आंलंआव 6टाल' एमएलए समस्तिजों मोनसे एमपि समस्ति बानायदों होमबा जोंनावहाय 15टा समस्ति दङ बिटिसिआव दानि गोदान डेलिमिटेसन खालामनायाव बियाब दाफुंनायाव होमबा मानो हाया 15टाखौ 8टा मोनसे 7टा मोनसे खालामनो हायोमोन नङा होमबा नाथाय जोंनि प्रमद बर'आ सारेन्डार खालामना गारबोदों सारेन्डार दे जेरै नोंसोर खालामो बिदिनो जायो होननानै बिदि होननानै समस्तियाबो जोंना दतमा समस्ति बानायदों दिनै गसाइगाव समस्ति बानायदों क'क्राझार समस्ति बानायदों दा दतमा समस्तियाव दस्रा समस्तिखौ 1 लाख बाबा 1.5 लाख 2 लाख भटआव मोनसे समस्ति बानायदों जोंनि दतमाखौ फिसा बानायबाय मानसिफ्रानो गैया 1,06,000ल' भटआनो दिनै परबजुराखौ 1.5 लाख 1,62,000 जों खालामदों दिनै बावखुंग्रिखौ 1 लाख माने 45,000 भटजों दिनै मोनसे समस्ति बानायदों दतमाया 1,06,000ल' पपुलेसना गैया बेलेन्सआव थायाखिसै जोंना बेबादि खालामदों सोरलां बोरलां खालामजोब्बाय रायजो राजा नोंथांमोन दा बेबादि प्रमद बर'खौ नोंथांमोना दिनैनि थारिखआवबो जुदि बुजिनो नाजायाबा बे रायजो राजा जायफ्रा दिनै थाबोदों बे सोरबा फुकन लाहारिनो दहाय फैनानै सिगिफैदों नोंथांमोनखौ सेरफांगुरिनि सिनायो नङा होमबा गोदो आनसलिक एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै थालांनाय आं प्रेसिडेन्ट जानायनि सिगां बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथांखौनो प्रेसिडेन्टबो होदोंमोन आनसलिक एबसुनि बिथाङा खारदों एबसु थानानै जेबो जालालाय बै समाव होननानै पार्टियाव हाबैसै आं बिपिआव थ्रोब हाबैलायबाय बै समावहाय आरो बे मानसिया दिनै मालाबा कंग्रेस जालाय मालाबा बिजेपि जालाय मालाबा इउपिपिएल जाब्रबलाय दिनै बे मानसिया दिनै आरो नोंथांमोननि गेजेराव दिनै फैनानै होबथादोंनो बे मिटिङाव थांनो नाङा बे मिटिङाव थांनो नाङा बेबादि मानसिनि दिनै प्रसय लानानै जों जुदि सोलिनांगौबा जोंनि भबिष्यतआ खोमसिनिफ्राय खोमसि जालांगोन रायजो राजाफोर बे गथ' दिनै बामदों हनै सोरबा गेलेदों बिथांमोननि भबिष्यतखौ जों जुदि दानानै गालाङाबा बिनि फाफखौ जों गासिबो सुजिनांजोबगोन रायजो राजा नोंथांमोन बयजोंबो बुंजाबाय थागोन दा ओंखायनो रायजो राजाफोर दिनै बेयाव फैबाय सोब माने बिराद गोजोननाय मोनदों बिराद रंजानाय मोनदों आङो दिनै बे खावखि बाजार ओनसोला दिनै मोनसे सिखांफिननायनि मोनसे सम मोनदों रेनाइसा जाखांफिनदों दिनै गोदो हाबनाय नारसेब जानाय जे परिबेस दंमोन बे परिबेसनिफ्राय दिनै नोंथांमोना सिखारनानै फैदों बे जोबोद माने राइट टाइमाव राइट डिसिसन लादों नोंथाङा बेनि थाखाय नोंथांमोनखौ दिनै बाख्नायगोन नोंथांमोननि थाखाय आं दिनै बयखौबो दिनै आखाइ खबनो खावलायगोन बयबो आखाइ खब रायजो राजाफोर नोंथांमोननि जे डिसिसन बे राइट डिसिसन आरो बेबादि डिसिसन लानो रोङाबा जोंनि भबिष्यतआ खोमसि दा ओंखायनो आं बारा गोलाव बाथ्रा बुंला नोंथांमोना फैबाय थानाय समाव लोब लोब बयबो खामानि मावनांगोन एमपि इलेक्सना बारा गैला बैसागुनि सिगां जानो हागौ नङाबा उनाव जागोन जोंना इलेक्सना बेबायदि टाइमाव जाबाय थाखायो दा बिनि थाखाय जों बयबो साग्रिद जादो बे गामियाव 3-4सो मानसि दङब्ला बेखौबो जों फेंनांगोन नङा होमबा औवा दालायखौ बोरथो आन्दलनाव बोरला खाट बानायखो गोदो नङा होमबा खेंख्रा खेंख्रिखौ फेंबाय बै सुङाफोरखौ देख्रेबलाबायनानै बे गलसो खालामो नङा होमबा सुङानि लहाया रडआ बेखौनो देफें थिर बानायनानै गावदों जों गोदो पुलिसफोरजों गावलायलायदों सुथुरफोरजों गावलायलायदों दिनैबो बिदि खेंख्रा खेंख्रि मानसिफोरखौ जोङो देनानैबाबो फेंनांगोन सिदा खालामनानैबो फेंनांगोन समाजखौ गुदुं खालामनानैबाबो जों फेंनांगोन नङा होमबा
गुदुं जानाय समाव सोलियाव माने लहाखौ देनांगौ नङा होमबा दा परिबेसा गुदुं जाबाय बिपिएफनि बार बारदों दिनैहाय आरो बे बिपिएफनि बारखौ रावबो होबथानो हानाय नङा जेरै बारहुंखा फैयोब्ला बिफां लाइफां गसंथानो हाया गुलांजोबो बायलांजोबो बेबादिनो जों दिनैहाय गुलुं होजोबगोन रायजो राजाफोर रावबो आदा आगै सिनायनाय नङा एबाराव जों प्रमद बारी बायदि नेतानि आखायाव जोंनि जाथिनि भबिष्यत बिटिसिनि भबिष्यत जों मालाबाबो थिखा होनो हाया रायजो राजा नोंथांमोना बयबो दिनैनिफ्राय खामानि मावदो दिनैनिफ्राय स्टार्ट खालामदो आरो बे मिशना जोंनि 50 बोसोर बर' जातिखौ दानायजों लोगोसे बिटिसि অঞ্চলত বসবাস কৰা যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে একেলগে আমি হাতে হাত কাম কৰি পেলাই আগুৱাই যাব লাগিব আজিৰ তাৰিখত প্ৰমোদ বড়ো নেতৃত্ব দিয়া যিটো সরকার আমার ভবিষ্যৎ আমার নব প্রজন্মক আজি অন্ধকাৰত তুলি দি আছে না বিটিসির আজি চাকরি দিয়ার ব্যবস্থা আছে না কিবা এটা টিকা টিকুলি দিয়ার ব্যবস্থা আছে না আমার গাঁৱলীয়া অঞ্চল ৰাস্তাঘাটৰ নিৰ্মাণৰ কিবা ব্যৱস্থা আছে কোনো এটা ব্যৱস্থা নাই যদি আমি তেনেকুৱা লিডাৰৰ নেতৃত্বত আমাৰ ভবিষ্যৎ যদি আমি ঠিকা দিও আমাৰ আৰু ভবিষ্যৎ নোৱা হৈ যাব না আমাৰ এটা গাঁৱৰ এটা ভাল স্কুল হ'ব না এটা ৰাস্তাঘাট হ'ব না কিবা এটা হ'ব 17 বছৰৰ বিপিএফ দলক একেদকলে ভ্ৰষ্টাচাৰ কৰিছে ৰাইজক বঞ্চনা কৰিছে প্ৰবঞ্চনা কৰিছে বুলি একেদকলে গাই থাকে কিন্তু আজি এই একেদকলে কোৱা 17 বছৰত যে ৰাইজক যে বঞ্চনা কৰা এই ইউপি বিপিএফ চৰকাৰে কিমান ৰাইজৰ কাৰণে উন্নতি কৰিছে সকলোৱে জ্ঞাত বইবো মিছিবগো নङा होमबा সকলোৱে জানে হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বত ইউনিভাৰ্সিটি হৈছে সিআইটি হৈছে আজি ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ হৈছে ৰাস্তাঘাট নিৰ্মাণ সবে হৈ আছে তথাপি একেদকলে কৈ আছে একো কৰা নাই 17 বছৰত অকল ৰাইজক ঠকবাজি কৰি খাই আছে এইবিলাক কয় ইমান মিথ্যা কথা এই হিংসাसो नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन हिंसा जाय मालायनि खामानि मावनायखौ हिंसा खालामो खामानि मावनो खुरिया अलसिया मानसिफ्रा हिंसा खालामो आरो मावनानै जानाय मानसिफ्रा दिनै बेबादिनो मानसिफोरजों बायदिसिना साजाय जायो नङा होमबा दायना होनो बिदि मानसिखौनो नंगौना नङा मालायनि मोजांखौ नायनो हायैखौ दायना होनो आरो बांलायाव बेखौनो बुंदों जाय मालायनि मोजांखौ नायनो हाया बेखौनो दाइन बुलि खवा হয় होनदों असमियावबो नङा होमबा दायनासो प्रमोद बर'आ नंगौना नङा सासे एक्सट्रिमिस्ट बियो माबायदि एक्सट्रिमिस्ट पलिटिकल टेररिस्ट खालामग्रा राजनीतिक भाबै मानसिफोरखौ दमन खालामना दोनग्रा सासे पलिटिकल टेररिस्ट बियो बे टेरराइज खालामगासिनो दं मानसिफोरखौ थगायगासिनो दं उन माने स्लाइडि गुलि गावनानै मा जानो नोंखौ दिनै रानथाब खुनथाब फोथैनो नागिरदों जेबो सुबिदा होआखै जोंना सेंग्राफ्रा बे ओनसोलाव खामानि गैयैनि दाख्लै रामफल बिलनि सानैसो सेंग्राफ्रा उत्तराखन्डनि गुदुं सिङाव होथेजादलाहैदों नङा होमबा नंगौना नङा जुदि बे बिटिसिआव जुदि खामानि थानायमोनबा बे उत्तराखन्डआव खामानि मावनानै मानो बे सुरंगआवलाय मानो बायग्रबनानै होथेजानांगौमोन नंगौना नङा बे प्रमोद बर'नि जोंनि लाइमोनफोरनो खामानि होनो हायिनि थाखाय जादों रायजो राजा नोंथांमोन आरो मेला गुजरातआव दंहैयो दिल्लीयाव दंहैयो चेन्नाइयाव दंहैयो बेबादि मेला दंहैयो दा बेबादि थांजोबनानै जोंनि संसार जानायफ्रासो लेथें फिथें जाजोब्बाय फिसाइफ्रा गैला बिसिफ्रा हरै सोरजोंबा खारफादों नंगौना नङा सोरनिबा हिन्जावखौ सोरबा दोनखारना लांदों बिदि जादोंना जायाखै मानि थाखाय जादों बेलाय नोंनि फिसाया बेयाव थानानै खामानि मोनला थाइसे थाखा खामायनो गथ' गथायनो स्कुलनि दिउस होनो हाला दिल्ली मुम्बाइ थांबाय दिल्लीयाव थांबाय सुरंगआव हाबलाना खामानि मावहैबाय बिसिफ्रा गोदाव सोराव जाबाय नंगौना नङा बेफोर गासिबो सरकारनि थाखाय जादों प्रमोद बर'नि नेतृत्वनि थाखाय जादों रायजो राजा नोंथांमोन ओंखायनो नोंथांमोना दिनै बे पार्टियाव हाबनो फैदों आं गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायबाय आरो बारा गोलाव बाथ्रा बुंला जोंनि आब' प्रमिला बुंबावगोन जोंनि बिदा गेदेर रबिराम नार्जारी जाय एथ'ग्राम माने सारअन्थाइ बारहुंखा जेबो गियालासे बिखा फोरदान एबसु आन्दलनाव बड'फामोननि साया सायख्लुम जानानै आरो गावनि नेतृत्व आन्दलन खालामनानै दिनै बिटिसि सुक्ति खालामहोबोबाय बेबादि नेता दिनै बोगदादै दंफैयो दा बिथांमोनाबो नोंथांमोननि सिगाङाव गेवलां गुरै भाषाजों बयजोंबो बुजिनो हानाय बयबो रायज्लायनो हानाय भाषाजों बिथांमोना दिनै बिबुंथि लाखिलांगोन बेखिनि बाथ्राखौ बुंनानै बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनाय बावहरनानै সকলোকে মোৰ ব্যক্তিগত তৰফৰ পৰা আৰু বিপিএফ দলৰ হৈ যুৱ বিপিএফৰ হৈ আৰু আমাৰ বিপিএফৰ যিমান কোচ আছে বেংগলী সেল ৰাজবংশী সেল গাছনি মানে টোটেল আমাৰ 9টা সেল আছে এই 9টা সেলৰ ফালৰ পৰা আপোনালোকক বিনম্ৰ শ্ৰদ্ধা আৰু আপোনালোকৰ সিনে মৰম যাচি মোৰ দুআষাৰ বক্তব্য बे फंनैसो बाथ्राखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों जय बिपिएफनि जय बिपिएफनि जय बिपिएफनि